फैनो गोदान बोसोर गोदाननि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। थारैनो एबारनि नैबे बोसोर गोदाननि सिगाङावनो जों मोनसे मोजां रादाब मोनदों। बेनो जाहैबाय मोन 13 जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बेखौ जों जि आइ टेग मोननो हाबाय। थारैनो आं बे हाबाफारिखौ बे दावगानायखौ खोनानानै थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जाय बेसादफोरखौ जोङो उन्दैनिफ्रायनो बा जोनोम बर' हारिया जोनोम जानायनिफ्रायनो गावनि गाननाय जोमनाय जानाय लोंनायखौ जोङो गावनि होननानै सिनायथि होनो हायाखैमोन। नाथाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायाव बे मोन 13 बेसादखौ जि आइ टेग खालामनो हाबाय। बे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बियो अरायनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद मोजां जानानै थाबाय। आरो आसा खालामबावगोन जाय बेसादखौ जोङो जोंनि बर' हारिफ्रा गोदोनिफ्रायनो बाहायबोदोंमोन, जेरैहाय आर'नाइ आरो मोननैसो बर'नि जानाय दंबावो। बैफोर बेसादखौबो जुदि खालामनो हायोब्ला जानो हागौ बैफोर बेसादफोरा जोंनि होननो हानाय जागोन होननानै आसा खालामनो हायो। जिहेतु माखासे हारिफोरा जोंनि गाननाय जोमनायखौबो फल' खालामना खावनो नागिरो, नाथाय बे समाव जानो हानाय रैखाथि दं होनना फोरमायगोन नामा? थारैनो जों रैखाथि मोनबाय होननानै बुंनो हागोन। मानो होनबा बेखौ सोरबाया जुदि सारजों खावोब्लाबो बेखौ जुदि इन्टारनेटआव नायोब्ला बे बेसादानो जोंनि, बेखौ जोङो हमदांनो हागोन। बेखायनो ओरैनो खुगाजों बेयो जोंनि होनना बुंनो हागोन, नाथाय बियो पारमानेन्ट जोंनि जानानै थाबाय। बेखायनो खावनो हाला होननानै आं साननाय दङ। बेखायनो आसा खालामगोन जिखिनि आद्रा दंबावो बेखौबो जोङो थाबैनो खालामनो हायोब्ला जोंहा मोनसे गोग्गानाय फैगोन होनना फोथायनाय दङ। जानो गोनां रंजालि बैसागोनिसिम माबा मोनसे फोरमायहरगोन नामा? जानो गोनां रंजालि बैसागोनि थाखाय आं गासै रायजो राजा बिथांमोनसिम खावलायगोन। मानो होनब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बोसोर गोदान होननानै जानाय लोंनायजों बाराद्राय गफबद्रायो। बेखायनो बोसोर गोदाना थांगोन फैगोन, बेखायनो जानाय लोंनायनिफ्राय एसे आनज्रायनानै गावखौनो गोसो हमथानानै कन्ट्रल खालामनानै गावनि जिउखौ बेसेन गोसा साननानै जानाय लोंनायखौ खालामोब्लाबो गावनि जिउखौ देरसिन साननानै एसे कन्ट्रल खालामगोन होननानै आङो खावलायनाय थाबाय।